Itu फ्रा रेडि जागासिनो दङ दसे उनाव नोंथांमोननि सिक्रिफोरखौबो दिन्थिनोसै ओमफ्राय आं दिनै बिराद फार्स्ट टाइम बेबायदि हेयार स्टाइलखौ फार्स्ट टाइम खालामदों आरो नोंथांमोन माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय देलायहोदों आंखौ मा होनो एलाय आगै फुजाखांनानै खानाय हेयार स्टाइलखौ बानायनानै होदो आरो बाखि फेसखौथ' आं गावनो लाखायो बारो देसन फैबाय थादो बिदिबा जों लोगोसे सिक्रिफोरा आंना रेडि जाबाय Orange color गाननानै blue color गस्ला गाननानै ओमफ्राय गाइखेर साहा नै सासेयाथ' मानसियासो रानथिं हय खिन्थु गाइखेरनि ओरैबायदि ज्रोम हनै लोंलायबाय मालाय ओमफ्राय नै सिक्रिया जि देलायगासिनो रेनावलाय सिक्रिफोर आजाथुक मेथाइ आंनोबो अ थेंक इउ दे आं दौनो लुगैदों फैलाय खेबसे हाम होनना फैलाय खेबसे दौनि फैलाय Danger attitude ka level. Hey, amne, kepse amde ang donai ko. Ini buzaya. Danger suka. Aja no, ang doni. Nei. Udah thangna oंखारबाय finally सिक्रिफोर सिक्रा. Fैबाय थादो. On the way. जों फाइनाली लकेशनाव सफैबाय ओमफ्राय ओरैबायदि भिर आरोखि जों माने हाबनो हायाखै दा गारिखौ एसे साइडआव लाखिना लादोंमोन दा टार्न खालामफिननोबो हायाखै डेन्जार भिर आरो एकदम माने ट्राफिक जाम जाजोबनाय सफैबाय नै सफैग्रोमोना ओंखाम जानोसै दा ओमफ्राय एम्फौ एवनाय लाबोबाय जों हिमालयानिफ्राय नै होबाय एम्फौ एवनाय अनिलमोनबो दङ प्रेक्टिकेल दं ओंखाम जादो बिसोरो थाइजौ खावनानै होबाय नै आंना अनिल दाया हेलौ थेंक इउ जेबो नङा बे खान्थैया जेबो जाया ना नै बिफाङाव डेन्जार दंखायो थाइजौआ नै खावबावगोनसो जों दाना थांसैबा खावलांबावो बैसागु लास्टनि प्रग्राम जोबखाय नालाय बानलुजों थिगसे जालांबाबो अरजाया जरा होखाबाय नै आंनो मोजां साइ मोनथोंसै थाब मोनथोंसै मोजां जाखो आरोखि आइ दै जामारनोसै आं बारा दिन गैला मिन्थिबाय नोङो जानांगौ नङाबा आइब्रा दिनै साथामजों प्रग्राम खालामगोन जोङो ना आइयो बिराद लाखि बैसागु जोबनायाव ओमफ्राय नै बिथिंबो दङ हेन्डसाम फैलाव ओमफ्राय बिथिं दं जोंना आबौ ओमफ्राय नै आंना बिथिं सिक्रिफोर दङ थाइजौखौ बहा सोनो ओइ सायाव सोनोसै ओइ सोनो नै प्रेक्टिकेलबो दं हाय होनदो आइयो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननानै बिराद गोजोनबाय आरो नोंसोरखौ आंबो ज' प्रग्राम खालाम मोनगोन ना बिराद गोजोनबाय आं सयथिबो नै हेन्डसामथार ना जोंना नै थाइजौ नोंबो थाइजौ खाना होगोन नामा बैखौ नोंनि खर'आव दं नायलाय नोङो प्रेक्टिकेल र' बै गोजौआव नायलाय खर'आव औ दे आङो 5.5 फुटनि 6 फुटा दङ मानसिया थेंक इउ जेबो नङा दे जेबो नङा बेखौ ओरै फिरिनांगौ नै मोनसे थाइजौखौ खारबा ओरै फिबा ओरै खनसे खालामनांगौ ओरै जाबाय थेंक इउ मोनबायहाय दा मोनायाव जालांनांगौ जा उन्दुनो ओंखारबा सोनसै दे बेखौ आरो हायो जों बिदियाव संख्रिल' हरदो जोंनो दा बानलु संख्रिल' सोलायलायला सुहैनोसै औ दे चल लांफा दे बावनाङा दे अबेयाव दे ओंखाम जाखांनानै प्रग्रामाव थांनोसै नै बिथिं प्रेक्टिकेल ब्र'आ गारि सालायगोन दा मानसिया माबायदि पाउडार फुनना फैदों नै आवगायावनो फैदो ब्र' आं उनाव थांसिगोन दे मिलायनानै ओरैबायदि भिर आरोना बे चिराङाव बिराद मोजांहाय रायजोफ्रा ना चिरांनि रायजोफ्रा बिराद गोबां सापर्टिभथार बेबायदि गोबां रायजोफोर नांगौना जोंनो चिरांनि बायदि बे गारिखौ एसे लानो थोन नोंला सौग्र'नोसै आङो नै एसे सिगां दे नोंसोरो ए जिनिसथ' एनेखौ आरोखि एसे सिगांलै नांगोन नोंला फाइन होगोन एसे फाइन नांगोन थैखागोनहाय जिनिसथ' एनेखौ नै मालाय फेनफोरा बिनि
Danger fan following dong. Hai, practical project fatam. Oरैबायदि traffic लामा फिसा ना जाम जाजोबो आरो. Kau saya abnang. Kumitir manu na yun lagi. Mulai saja nih. Oh, saya dong beri tahu sana ada boleh. Ars kau beli. Komisnya langsung reaksi aja ke. Phir ekdom bare. Anak tu lana sih benua, nengsi tu lana sih kasih agak. Mongol. Hari habu. Atas Mongol. Kita bu atas Mongol ini boleh habu. Atas Mongol lagi nu tinggi ure. Tegak suruh. Nice. Apa lama aku bukan buah. Atas Mongol lagi. Oरैबायदि फिसा ayo. Aide. I love you. Salah sakane. Jenis tu ini. Itu Ratsinar Dibra. Ayolah. Ratsinar Dibra. Aide. Ayah. Apa bisa? Jenis tu ini buat. Onai. Isya hai betul le, abo. Hunbai. Sebelah apa sih kerana? Ayo, sekarang tu sekolah bagari tu naik saja. Selfie tu na. Aisyah. Akan cakap. Oi, kau follow apa? Amin lah. Antu kalang. Mitini fan gaza. Lal ka bahadur gaza. Sa si madni ne. Nang karwasan kalam nang kulang uman yang pasti guna. Ya, kola. Kau ni kasih. Lade? Jano? Afrika. Enggak kerja. Suna lah kan. Dah nak gina mana mana lo. Hai, dah. Kan sini bro? Abu Michiko sih dah ini mama. Abu Michiko sih dah ini. Mudian na. Saya gerak mama kalam mana. Nunglai. Number kan sepeda. Isi saja. Lain mana ke lain? Sampai
Ranjit Kumar Jaimari bersama Sasek Kau Bungkus bersama kami yang juga akan berfollow. Terima kasih. Kita bersama lagi. Pandai dia. Kau pandai cuy. Tak tujuh tu. Ayah
sebagai ayah pengurus baik punya hubungan sama ibu dengan sahabat sahabat saudara dan Safrando hari ini
मोसागिरिफोरखौ जोङो मेनेज खालामगासिनो दङ लोगोफोर जों दा थांबाय थानोसै 3टा बाजिबाय ओमफ्राय दा प्रेक्टिकेल लास्ट टाइमाव प्रेक्टिकेल गाखोबावबाय आरो खनसे मोजां नांबाय बिरादनो हेल' एभ्रिवान दाबो जों सहैयाखै नै लुथ्रु पुथ्रु गथ'फोरा उन्दुलाजोब्बाय दाबो सहैयाखै रुटा हाला उन्दुनो ओंखारनाया जाला मर्निं टाइम नायबावनो आरो दिनै ओमफ्राय थिगसे उन्दुगोन मर्निंआव खुनु सिखार